फंबायना गुटखा मास्टार गुटखा मास्टार होननाय फंबाया गुटखा जाना दङ माने मोनबासो आंनि निजा फैसाजों बायना जाया आसा आसा माने आरो माने गिफ्ट होखायो जेबो होखाया गुटखाल' होखायो बहिनाय गोजा खारो ओमफ्राय इंलिस मेकारजों सम थाबाय थानो लुबैयो सम थायो खिन्थु खाथि खाथि जायो नामा खाथि खाथिल' मोनसे डिस्ट्रिक्टआनो एखे मोनसे लांगोनायानो खारो आं बङाइगाव होनबाय थानाय खोनादों बङाइगावनिखा आङो नायो फंबायनिखौ